सनाथि जुबिलि मोनफैबाय जोंनि बाजि बोसोरनि रंजामा सनाथि जुबिलि मोनफैबाय जोंनि बाजि बोसोरनि रंजामा दे रंजा बयबो दे मोसा दे रंजा बयबो दे मोसा फोरबोआ दैदेनना लाबोनायखाय बाजि बोसोरसिम खांबोनायखाय बाजिथि बोसोरसालिया सनाथि रंजामा फालिथाय खुंदों चिरां जिल्ला आमटेका खुमगुरि बेप्टिस्ट मण्डलिया चिरां जिल्ला टुक्राझार BBCनि सिङाव थानाय आमटेका खुमगुरि बेप्टिस्ट मण्डलिया बाजिथि बोसोरसालिया सनाथि रंजामा फालिथायखौ मैया 25 नभेम्बर 2023 निफ्राय दिनै रबिबार मोनाबिलिसिम गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो मण्डली गायसनजेननायफोरखौ आरो आमटेका खुमगुरि बेप्टिस्ट मण्डलिनिफ्राय जेसेबां गुबुन जायगायाव रायजो जाहैदों बिथांमोनखौबो लिंहरनानै आर'नाइ गानहोनानै गोदै देंखो रोजाबनायफोरजों बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव इसोरनि गाहाम राव फोरोंनो थाखाय आलासि लिंहरदोंमोन टुक्राझार BBCनि एरिया पास्टर सन्जिब इसवारिखौ। बेजों आरो दिनैनि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफादोंमोन BBCनि लेङाइ आफादगिरि मनिन बसुमतारिजों लोगोसे आमटेका एरियानि दैदेनगिरिफोरा। गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय जासिबाय। बे आमटेका ओनसोलाव थानाय बे आमटेका खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिया 50 बोसोरनि जि सनाथि रंजामा फोरबो फालिदों बेजों आंबो मोनसे बाहागो जाफानो मोननानै बे प्रग्रामनि थाखाय खुब गोजोननाय आरो रंजानाय मोनदों। ओमफ्राय बेयो मैया मोनाबिलिनिफ्राय दासिमाव मोननै सेसन जानानै थांबाय। बेखिनि समा जिखिनि प्रग्रामफोर बे मोजाङै जाफुंनानै थांनायखौ मोननानै आं खुब गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। बेजों लोगोसे बर'दिन बोथोराबो खाथियाव सफैगासिनो दङ। दा बेखौ लानानै रायजोफोरनिसिम मा मोनसे हामलायनाय फैबाय थानाय जे बर'दिन ख्रिस्टमास बेजों सोमोन्दो लाखिनानै आङो बे 2023नि जोंनि जानो गोनां फैबाय थानाय जे बर'दिन बे ख्रिस्टमासजों सोमोन्दो लाखिनानै आङो साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो गाहाम हामलायथिनाय रंजानाय बयनिसिमबो आङो जासिहरो आरो आसा खालामदों बे गेदेर रंजानाय साना बे ख्रिस्टमासआ बेयो गाहामै खुंजागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि न'खरफोराव, जोंनि जायगायाव, जोंनि हालामाव, जोंनि हादोराव आरो गथै बुहुमाव मोनसे गेदेर रंजानाय गोजोननाया फैगोन होननानै आं मिजिंथिदों। दा मोनसे सोंनाय बे मण्डलिया गोबाव समनिफ्राय नाजाबोयै दिनै 50 बोसोर जालांबाय। ओमफ्राय दा बिसोरखौ लानानै मा मेसेज होनो सानो गुबुन मण्डलि? मण्डलि हिसाबै बेवहाय जागायजेननायनिफ्राय लानानै बयबो मण्डलिहा गावबागाव मोनफा जारिमिन थायो आरो जों बे जुबिलिखौ फालिनायाव आमटेका खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिनि जारिमिनखौ जों बेबायदि नुदों जे बिथांमोनहाबो थांनाय बोसोरफोराव, थांनाय सानफोराव गोबां बेबायदि दुखु खस्थ' बेबायदि खैदां खैफोदफ्रा फैदोंमोन, गोबां सैनांनायफोर, गोबां गोब्राब समफोर फैदोंमोन। नाथाय बेखिनिनि गेजेरजों इसोरनि आशीर्बाद दैदेननायनि गेजेरजों बिथांमोना बे गोलाव 50 बोसोराव मोजाङै बेबायदि जिउ खांनो खामिनो आरो मोनसे मण्डलि हिसाबै बे मण्डलिखौ दैदेनबोनो हादों। दा बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै आङो बुंनो हास्थायदों जे जोंनि मण्डलि हिसाबै बेवहाय जोंनि हान्थिनाय लामायाव गोबां समाव गोबां रोखोमनि दुख निदानफ्रा फैया नङा माब्लाबा फैयो। नाथाय इसोरा जोंजों लोगोसे थानानै जेब्ला जोंखौ दैदेनो बे गासै गोब्राब समफोरनि गेजेरजों जों थांनांब्लाबो बियो जोंखौ जोंनि थांनांगौ लामायाव जोंखौ दैदेनफायो, हेफाजाब होयो। बेनिखाय बे जुबिलिखौ दिनै जेरैबायदि आमटेका खुंगुरि बाप्टिस्ट मण्डलिया दिनै रंजा बाजायै फालिनो मोन्दों, मोनसे बिसिनि माइलस्टोन बायदि बियो मोनसे देरहासार मोनसे सम बायदि जानानै फैदों जायखौ बिथांमोना फालिदों। बिदिनो जोंनि जिबनावनो जा, मण्डलि जिबनावनो जा मोनसे देरहासारनाया जोंनियाव बेयो फैगोन, इसोरा जोंखौ दैदेनगोन। आं बेखिनि बयनिसिमबो बे रादाबखौहाय आङो बयनिसिमबो फोरमायथिनाय जायो। बिथांमोननि जे मोनसे टिम सं दङ मोसानाय जों नुनो मोनदों, समायना रमायना। दा बिनि सायाव माबा मोनसे माबायदि जादों बेबायदि सानो? बिथांमोना जि टिम संजों जि हानजा जथाय मोसानाय जोङो दिन्थिफुंदों बेयाव आं खुब खोनासंनानै मोनदांदों जे बिथांमोना गावसोरनि
गामि फैजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमनि जारिमिनखौ बिथांमोना बे मेथाइनि गेजेरजों मोसानायनि गेजेरजों बेरखांहोदो आं खोब मोजां मोनदों रंजानाय गोजोननाय मोनदों खोब मोजां जादों थेंक इउ गिबिसिनथाराव आङो आफा इसोरखौ हामबाय होदों आरो दिनै बे सनाथि जुबिलियाव नुजाफैनो हानाय जोंनि मिडिया पार्सनफोर आरो बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो साफ्रोमबो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि जानानै बयनिसिमबो बे नायगिरिफोरनिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ आङो जासिग्रोबाय आङो दिनै बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि लेङाइ आफादगिरि जानानै बे सनाथि आमथेखा खुमगुरि बाप्टिस्ट मण्डलीजों खुंजानाय सनाथि सुबिलियाव नुजाफैनो मोननाया पार्सनेलि आंनि थाखाय जोबोद बाहायगबान होननानै आं सानो बेबायदि समफोरखौ मोननो थाखाय जोङो थाङा आरो दिनै बे मण्डलीनि जेनाखि सनाथि जुबिलि खुंनाय बेयाव आङो फैनानै गोसोआव ओरैबायदि थुलुंगानाय मोनदों गंसे फिसा मण्डली आरो बिथांमोननि जेनाखि थीम सं बेनि गेजेरजों आङो मोनथिनो मोनदों दिनै गोबां खस्थ'जों गोजान जायगानिफ्राय बावखाजों दै बाननानै लाबोनानै संसार जानाय सोलिनाय बेखौ खोनानो मोनदों गोसोआव थुलुंगानाय मोनदों थेवबो बिनि खस्थ'नि गेजेराव जोंनि आमथेखा खुमगुरि बाप्टिस्ट मण्डलीया गोग्गोम खुन्थियाव गायसनजानानै दिनै गोग्गोमै लर सर जायाजासे दिनैसिमाव गोग्गोमै थाबोबाय थादों आरो बेनि थाखाय आङो इसोरखौ बिथांमोनजों लोगोसे हामबाय होदों आरो फैबाय थानाय दिनाव बे आमथेखा खुमगुरि बाप्टिस्ट मण्डलीया बेबायदियैनो गोग्गोम गसंनानै आवगायलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय गिबियावनो आमथेखा खुमगुरि बाप्टिस्ट मण्डलीनि जानानै जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोननाय बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय मिजिंथिदों बयबो गाहामैनो दङ जोंनि आमथेखा खुमगुरि बाप्टिस्ट मण्डलीया गायसनजेननायनिफ्राय 1973 आव जोंनि फाउन्डारफोरा गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै गोबां समावहाय गुबुन गुबुन रोखोमनि दुखु खस्थ' लोगो मोनबोनायनि गेजेरजोंहाय गोलाव लामा हान्थिनाय बायदि हान्थिबोबाय दा बे समफोरावहाय इसोरानो जोंजों लोगोसे दङखाय इसोरा जोंनि मण्डलीखौहाय जोथोन लानायजों अननायजों दिनैनि 50थि बोसोरनि जि सनाथि रंजामा गल्डेन जुबिली सेलेब्रेसन बे समसिमहालागै मोजाङै दैदेनबोबाय माब्लाबा समफोरावहाय गुबुन गुबुन रोखोमनि माखासे समस्याफोरजों मोगा मोगि जानांबोदोंमोनब्लाबो बै समफोरावहाय थानाय जानाय अबस्थाफोरा इसेबां मोजां नङामोनब्लाबो इसोरनि गेदेर बोरनि गेजेरजोंहाय इसोरनि गाहाम रैखाथिनि गेजेरजोंहाय दिनैसिम मोजाङै दैदेनबोबाय सिगांनि अबस्थाखौ जेब्ला जोङो नायो दानि अबस्थाजों जेब्ला जोङो रुजुयो अब्ला बेयाव गोबां सोलायनाय फारागथिखौ जों मोननो हादों बेनि गेजेरजोंनो इसोरादि जोंखौ अनो जोंनि मण्डलीखौबो जोथोन लादों बोर होनानै दैदेनबोदों बियो रोखा नुजानायखौ जोङो मिथिदों जोङो आन्दाज मोनदों इसोरनि गेदेर अननायजों बेबायदिनो मण्डलीखौ दैदेनबोनायावहाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना इसोरनि गेदेर हेफाजाबजों 50 बोसोर 50थि बोसोरनि गल्डेन जुबिली सेलेब्रेसनसिम दैदेनबोबाय बेयो गासैबो इसोरनिनो गेदेर अननाय इसोरनिनो आशीर्बादनि गेजेरजों जादों होननानै जोङो फोरमायथियो दिनैसिमावहाय नोंथांनि बे गिर्जायावहाय न'खरसे बायदि दं गुबुन गुबुन समफोरावहाय मण्डलीनि न'खरफोरा दावखोलाय हायलाय जाबोदों माब्लाबा समावहाय आंनि गोसोआव थानाय बायदियै 28-29 न'खरसिम जाबोबायमोन ओमफ्राय दायो बर्थमानाव गासै 25 न'खरफोर दङ 25 न'खरावहाय जेब्ला जोङो जोंनि मेगाजिनावहाय नायगोन अब्ला जोङो बेखौहाय मोननो हागोन गासै जोनोम जागोदानखौ लाफानानै 120 सा सुबुंफोर दङ 120 सानि गेजेरावहाय माखासेया उन्दै गथ'फोर थाबाय माखासे लाइमोनफोर माखासेया बिमा बिफाफोर बेबायदि एसेल' सुबुं अनजिमाया जोंनि बे मण्डलीयावहाय दङ दिनैनि बे हाबाफारियाव मोजां इसोरनि रावखौ फोरमायनो थाखाय सोरखौ लिंहरनाय जादों आरो सोर सोर नुजाफैथिनो जोंनि बे गल्डेन जुबिली सेलेब्रेसनावहाय जोङो गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि गाहाय आलासि महरैहाय जोङो हांख्राय हरदोंमोन जोंनि सार सन्जीब इसवारी एरिया पास्टर BBCA टुक्राझारनिफ्राय बिथाङा
जों मैयानिफ्रायनो दङ ओमफ्राय दिनैसिमहालागै इसोरनि रावखौ लाबोगासिनो दङ आरो दाहाय मोनाबिलियाव जोंहा मोनसे सेसन दंबावो बिथांनिफ्रायनो जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा आरोबाव सोलोंगोन बिथांजों लोगोसे दिनैनि बे सानजौफुनि गेजेरावहाय जोंनि मिसननिनो जोंनि BBCAनि भाइस प्रेसिडेन्ट सारबो जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों बिथांनिफ्राय जोङो गुसुङै जोङो सर्ट ग्रिटिंस जोङो लादों आरो बिथांनि बे सर्ट ग्रिटिंसनि गेजेरजों गोबां थुलुंगानाय बाथ्राफोरखौ जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि मण्डलि आमथेखा खुमगुरि बेप्टिस्ट मण्डलिया स्पन्सर खालामनाय जोंनि सार इनस नार्जारि एरिया पास्टर BBCA टुक्राझार बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ आरो एरियानि गोबां दैदेनगिरिफोर पेरेन्टसनि इयुथफोरनि महिलाफोरनि ओमफ्राय जोंनि मिसननि माखासे दैदेनगिरिफोर जेरै गस्पेल फेल'शिपनि बिथांमोना जोंजों जयैनो लोगोसेयैनो जोंनि बे गिर्जायाव बाहागो लानानै इसोरखौहाय बाख्नायदों आरो जोङो इसोरखौहाय हामबाय होदों। जों नुनो मोनदों नोंथांमोननि मण्डलिया 120 जननि मेम्बारफोरल' दिनै गोबां मानसिफ्रा मण्डलि फैदों बबे मण्डलिखौ बाहागो लाफैदों? जोंनि मण्डलिनि सुबुं अनजिमाया एसेल'ब्लाबो इसोरनि गेदेर अननायजों इसोरनि थुलुंगा होनायजों जोंनि एरियाफोरनि सिङाव थानाय मण्डलिफोरनिफ्राय जोंनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन डेनोमिनेसनफोरनि मण्डलिफोरनिफ्राय गुबुन धोरोमारि फोथायारिफोरनिफ्राय जोंनि आमथेखा एरियानि बाहेरायाव थानाय गुबुन एरियाफोरनिफ्रायबो माखासे मण्डलिफोरनिफ्राय गोसो गुदुङै इच्छा जानानैहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायजों जोंनि बे गल्डेन जुबिलिनि जि गेदेर रंजामानि जे इसोरखौ सिबिनायनि सम बेयाव जों गोबां मानसिखौहाय जोङो लोगो मोननो हादों बेनि थाखाय जोङो बयनिसिमबो साबायखर जासिदों इसोरखौ हामबाय होदों।